हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। मामिनि बार्थडे दङमोन बार्थडे डेक'रेशनाव मा खालामखो जोङो मेम'रिजों लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामनाय जाबाय आरोना। बार्थडे डेक'रेशन खालामनो नागिरदों बिमाफोरा टपिकला रुको गैया नांखाखै जों बे उन्दुनिसै नामा ए खाग्रा जा बिसिनावनो बोरै दुरुं लाबो दुरुं नङा आब' ओरैनो खागोन जाबायना बेवहाय बारा गिदिरबा बेरगोनसो मामिनि बार्थडेयाव माथो हास्ला बांजोंलाय हास्लाबा माने आं खानोनो सोनो मोना मोनदों ना मा सिस्टेम No. No. मेगन रानायनिब्रा बियो औ मेसिनालाय बुस्थुआ देनां फिसाजो नायनो थाथोना गाबोनसो हरनि खयथायाव मावदो जोङो देनां फिसाजोफोरा गोसोआव थागोन ना बिमायंफोरा बिमादैफोरा नङा मा बिथाङा लान्च दिनो साहा बानायनानै लोंदो समबा ओइ जारौ लोंदो हनै बारा सिन्था खालामबाय थानाङा गोथाव जादोथ' साया गोथाव जादोथ' साया रोंसाबगोहाय बे थाया बानायनो ना मानो ओरै मोजां देखायसै गाजोबासैना बुस्थुआ जोबाखैना दाहाय मोजां सुसै होननानै दा नायदो सिस्टार ओइखौ बानायनांगौ नों आरो दंबोयो नै हाथंब्ले सोरांबाय लानो हागोन दे मैखुन
अमा थावख्रि मोजाङै जाखा आलु मटर भाजि भेन्दि भाजि दाउ लकेल अनलाजों मेवा मैथा दोना गराय एवनाय ना एवनाय नांला जाबाय गांजेमा बाथोन देनोसै मा खालामब्रा उफाय गैया नै जाम्बा जाम्बा गांजेमा सायलाबाय थांबाय आलाय सिलायनो खाफाल होननो जोंनि गोथाव बानायथारदे खाफाल जोंनि खाफाल दा गोथाव जायाबाबो दाय जागोन ना रायजोफोर बांद्रायबाय नामा बांद्रायबाय ना सोरबा गोथाव जायाबाबो मालाय रायोनो नोंगोना नोंखाय बे मानोनि गोथाव बे जोला आंथ' हायो नै बे जोला बिजो आरोबा पास जाबाय बिथाङा रेडि खालामगासिनो बाथोननि थाखाय जानो लांदो आं फट' लिरदोंमोन नै गेसानो बन्द' जालायलांबाय रेडि जाबाय नै जोंना गांजेमा बाथोना गांजेमा बाथोन बहाय दोननायखौलाय बेखौ नामायनांसिगोन बहाय नामायनो दाउजों आलुजों दाउला खासि खालार नुवाखै दाउनि खर' आथिं गांखं माइखर आरो नाखि आयो नाखि गैयालै जाम्बि फाग्लियाव नाखि होदो आइदै नाखि गैयालाय नोङो दाहोन नहाखौ नाखि सङाखैलाय बे गैया बेयाव जाबाय ये बिबु हाब भाइरेल जासिगोन आब' दे आरो इयो मोनसिगोन दे देखायदो अमा थावख्रि अमा गोजा एवनाय बिदिथानि बार्थडेआव सब लकेल मोनसेबो माबा गैया नामा अर्गानिक गोजा औ मा मोनलाय ओंख्रि खोन्थासाय आइटेमखौ अनला नाथुर मेवा अमा भाजा अमा एवनाय दाउ एवनाय ना एवनाय मैथा सयाबिन ना मैथा सयाबिना मिरामिसखाना औ मैथा सयाबिन ओमफ्राय भिन्दि एवनाय जोगोनारजों माबा जोगोनार बरा ओमफ्राय जोगोनार लाब्रा ओमफ्राय गाइखेर दाखा गाइखेर दाखा दंमोन नै दाबो दाउला खासि नङाबालायनो नै गाइखेर दाखा दा जाफिननांगोन दाउला खासिया दङ आब' आयै दाउला खासिया जोब्बाय गामलासो दाउला खासि नैबे ना खर' लकेल जायो गोथाव गोथावखाना माखौ जाजेननो हांसो गैया बैयाव आं गांजेमा दोनदो ना गांजेमाखौ मासे होगोन आं जाय देरायो दे 1 आं साननोसै 1 2 3 स्टार्ट सोर मिनिखो सिरि थानो हाया आरो गैया मोनखाया नै आं होनदो ना मोनखाया गोदान पेन आवबानो गोदान नङा बेफोरखौबो फोराननोसै नै जा साइज जाना दंखायो नाथुरा अनलाजों जा गोथाव जागोन ना औ
आं फोरानना गालांनोसै नोंसोर जाबाय थादो मैथाजों जालाय सबायजों जालाय जा